बेयावनो बयखौबो खुलुमहरग्रोबाय आंबो मानसिफोर लाफाखायो आं जानायाव लाफाजोबो बेहाबा मानो लाबोआखै माथो बिदिनो
돼. 이거 다 돼. Sene malah ya. Muradan बायनाया बेसे गोबाव जाखोथाय ओमफ्राय सौवाल'सिनो दोनहाबनानै दोनबाय गोबाव जाबाय रनसायथामनि कारेन्ट मिलानो दंखायोमोन गावना ओमफ्राय आरो बेखौ बायबावबाय गामि गामि सौफिननो होननानै मानसि मोनैनि ओरैनो दोनहाबबाय
เลย